दिनै जों हान्थिना फैनानै नंथुजार गामिनि रायजोफोरा जोंखौ गोजोननाय मोनदों आरो जों रायजोनि थाखाय मावनो ओंखारदों, हारिनि मोजांनि थाखाय ओंखारदों। जोंनो BPF सरकारा जेबो सुबिदा होआसै। 17 बोसोर सरकार खुंबाय, जोंनि नांगौ सुबिदाखौ जों मोनासै। फरायसाफोराबो गोबां BA पास MA पास खालामनाय दं, बे गामियाव जेबो साकरि मोनासै। ओंखायनो जों बे बाराव जोंनो सोलायनाय नांगौ। जों UPPL खौ सरकार दागोन, जों UPPL खौनो सापर्ट खालामगोन आरो जों सेल्फ हेल्प ग्रुपआबो सापर्ट खालामदों आरो आइजो माहारिया गोबां खस्थ' खालामनानै UPPL खौ सापर्ट खालामदों, जाहाथे बे बाराव जोंनो सोलायनायखौ नांगौ। जों फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL नो भट होनानै देरहासार खालामगोन। MCLA एन्टनि बसुमतारी सारखौ जों खालामगोन, बिनि उनाव EM बानायगोन आरो आं मिजिंथिदों जोंनि बिजाथि सारा देरहाथारगोन, UPPL आ सरकार दाथारगोन, जोंनि गोनां गैयि समान मेगनजों नायगोन, बर' हारिनि थासारिखौ मोजाङै फोसाबगोन, बेखौ आं मिजिंथियो जोंनि बिजाथि सारखौ। आं दिनै नंथु सारगांनि वमेन सेलनि भकतपारा प्राइमारिनि JS हिसाबै हारि फोसाबनो ओंखारदों। आंनि गामिनि बेले बेजे थासारिखौ आं फोसाबगोन, ओंखायनो आं हानजा सुरनायाव बाहागो लादों आरो बिब्दिनो नंथु जारगां रायजोनि जानानै आं ओंखारनायलाय बिथांमोनाबो आंखौ गोजोन होदों आरो आंखौ अनदों आरो बिथांमोना आंखौ सापर्ट खालामदों।